खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो थाखाय फैदों जोंनि गलाघाट जिल्लानि नब'ज नार्जारी फंबाया DID लिटिल मास्टार सिजन 5 आव टप 10 आव सिलेक्शन मोनबाय दा जोङो फंबायनो भटनि गोनांथि जानानै फैदों बेनि थाखायनो जोङो बयबो बर' फिसा हिसाबै फंबायखौ सापर्ट खालामनानै जों बयबो भट हरनो होननानै आवगायबोदों आरो आं नोंथांमोनखौबो खावलायो जे जोंनि फंबायनो बयबो जेन भट हरो आरो भट होनायनि सिस्टेमा जोबोर इजि नोंथांमोना मोनसेल' मिस कल हरोब्लानो बिथांनियाव भट होनाय जागोन आरो बे भट होनाय टाइमा सुनिबारनि मोनानि 9 रिंगानिफ्राय समबारनि फुंनि 9 रिंगासिम थागोन आं दा बिथांनो माबे नाम्बाराव भट होनांगौ बे नाम्बारखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनो नागिरदों भट हरनांगौ नाम्बारा जाहैबाय 9152915246 आं आरो खेबसे बुंनानै होनो सानबावदों नाम्बारा 9152915246 अन्नानै बयबो जेन फंबायखौ सापर्ट खालामो फंबायनो बयबो भट हरो बेखौनो आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि